जोबोद अननाय फैयो सिब्रायनि फिसा साना उनाव बेसोरा हामखौ मानजों लिंना लाङो सिब्रायनि सेराव गोजोनै जायगा जगायना होयो लामायाव नुयो बे सारि सारि बिबारनि बारि दैमा दैसा बोहैदों निजोरा कैलासा सनापुरी दाउमा राजा हांसो आरो बायदि दाउसेन बेसेबा गोजोनै सोरिदों गिनाय गैया जे आरोबाव बायदि जाथो फिथाइनि बारि मोनामफ्रुम दंसै बुंफबना जेबो माला मालि जिनै दाननि बोथोरनि फिथाइ सामथाइ जा हास्थायो बेखौनो मोनो गोसोनि साननाय नुयो बे ओरैनो लाबासिनो आरोबाव नुयो बे खोनासं गाहायाव माबाबाय आरोबाव नुयो सिब्रायनि जौसे दाइन मुं खनदों कैलासनि महिमा गुनखौ देंखो रोजाबदों बेखौनो बुङो कल्पतरु जायगा बे होनना जायखौनो बुंदों बाथौ सिब्रायनि पुरि होनना कैलासनि महिमा आरो फुजिजोबनो हायोनो गोसारना दंसै सिब्रायनि मैया फारि फारि बेनो गांनाय उखैनाय गैया गोजोन अराय दुखु दाहानि हामा मोना खुलिल' गाहाम बेयावनो दंसै सिब्राय सिब्रै सानैयाव लांनानै दिन्थिहोयो हामखौ रुवारिया बांसा होना सोलोंसा गनायो बिदिनो बोसोरबा बाथौ गियान फोरोङो उनाव हामखौ बाथौ खान्थि फोसावहोयो नायदो सिबिसाफोर मोजाङै बिजिरना बाथौनि मैया बेफोर बेसेदि समायना बोरै मा गेलेदों संसारखौ जेबो उदिस मोना मुलुगाव गेलेदों गावनो बायदि फाव लाना रांसार मिथा गोहोरासि मोनाबो जेबो मोना बेबायदि गसाइनि मैया सोर बे मिथिग्राया गोसोखांरोङा दबायाव मुलिया दङ मानो जानो रोङा अन्थाइ बिखा जानानै नोंसोर मानो थायो गोदोनायाव अन्थाइ खाना दैमा सानस्रियो बैसोआ